मा सानलाबाय थायो नोंलाय आरो माखौ रागा जोंनो ओंखारो रागा जोंनो नोंखौ रागा जोंनायनि खारनानो अनेक दं माथो खारन दं माथो आरोथ' नोंनि थाखायनो आंनि लाइफआ बरबाद जाबाय नोंनि थाखायनो जायखौ आं मोजां मोनदोंमोन बेखौबो मोनासै खालि नोंनि थाखायनो बे मोनसे बाथ्राखौनो बेसेबां बुंगोन नों बुंगोन आं हाजार बार बुंगोन आङो सोरां मावजि बुन्दा आरो आंखौ मानो लाबोखो नोङो बेवहाय मानो आरो नों आंनिल' जिउखौ बरबाद खालामाखै आंनि सिमांनि आरो गावनिबो जेबो बुंलांला आरो दाना खोनासंनो बादों ने आंखौथ' माखि मोनजानायनि लाबा नोङो सोरां मावजि बुन्दा आरो नोंजों आंजोंथ' माब्लाबाबो गोरोबनो हाया नोंबो मिथिखायो बेखौ आंनो सिमाङा फन हरदों रिंटनफ्राबो माबायदि आंनि सिमाङा फन हरदों आरे बा नाथाय सोरां मावजि बुन्दाखौ नावनो बोरै रायलायनांगौ जाखो सोर फन हरबाय थादों नोंनाव गावबागाव खामानिजों खामानि मतलब लाखि अरजानाङा आंनिखौ लाबालाय फना नायनो आं जाखायाखै माथो आरोथ' दाय दंबावखायो नोंना माबेलाय आंनि एवनायाबा गोथाव नङा मा बुस्थु बेलाय रायलायबाय थाया माथो आङो दिनै सानैजों हाबरसा माबायदि जादोंथाय नों बानायदोंबालाय गोथावानो जाखागोन माथो आं हारसिं बानायाखैना थेंक्स टु जुरिनि थाखायसो रोंदों आङो दिनै होमबाथ' नोंनि बानायनाय मोनजाबाय थासिगोन एबार जानोबा मोनजायाबो जानो हानाय ना मानो मोनजाया बेलाय मोनजानांगोनथ' ओमफ्राय ना सिंग्राया मोनसे लाबोबावदोंमोन आङो ओमफ्राय बबावथो गोमाबोखो गावनो जाबोबायदां आं जायाखै सोरांखौसो लोगो मोनदोंमोन ओमफ्राय बिसो जादोंमोन सिंग्राखौ दे माथो जाखो आं माखौ रागा जोंदों नों मिथिया आङो जेबो ओइ जुरि माखौ रागा जोंदों नों खिन्थाथारा ने गावबागाव लोंनो गोसो लोंबाय था आंखौ दा नांजा खिन्थागोन आं खिन्था नों माखौ रागा जोंदों नों आं रायलायबाय थानो बाबाय आदसा खिन्थागोन आं खिन्था नों ओइ सोरां मावजि बुन्दा मा मोनफैदों नों बेवहाय बेयावनो थागोन आं खिन्थागोन आं खिन्था नों मा एसेयाव सोदबोलै नोङो जेखियानो जादोला माखौ रागा जोंदों नों आंनि सिंग्रायाबा गोथाव नङा ने मा सिंग्रा आंनि जासिनायखौबा जानो हायाखै इमिनिखौबा जानो हादों आदसा बेखौसो रागा जोंदों होमबा नों र' होमबालाय दे नों एवनायखौबो जानोसै आं दासोलाय नंखायखौलाय मानांगौ जाजोबगोन आं मानो दुखु जादों नोंलाय जागोन ना जाजोब्बाय बास जानांला दे आं जागोन ना जानांला होनखाबायना आङो खोनाया नामा नोङो माथो रागा जोङोलै होमबा बिहामजो आइ जोंनाव फैना माबायदि मोनदों थानो मोजां मोनदोंना मोनाखै आइ मोनदों दे आफा मानो मोना जानो औ ओमफ्राय एसे माने गोदान नालाय थानो बोरैबा मोनदों
दे आइ लासैनो थानो सुखुलांगोन दे ओं आफा नै आइ माबाफोर नांगौबा बुंबानो जाबाय दे जेबो लाजिनाङाबो गिनाङाबो दे आइ जागोन दे आफा आरो बे आबा सोराङा रायबाय बायोबा आंनोल' खिन्थाफै आइ जागोन दे आफा आंहा रावबो फिसा हिनजावसा गैयाना आइ दिनै नोंसोर सानै बिहामजोनि महराव आं फिसा हिनजावसा मोनबाय आफाया जि अनखायो माथो हा माबायदिथो मोनखो बिमा बिहामजो सानै मोनना हा मा मोननो आरो मोजां मोनगोन आरो बिहामजो मोननायालाय मोनबायहाय नाथायबा जोंना बिहामजो सानैयाबो खामानिफोरावसो एसे बे खामानिफोरालाय माथो जाखो आरोलाय मावदावबानो रोंबाय औ जेबो नंनायालाय नङा दे जियानो जाथोंसै लासै लासै रोंलांगोन बियो सासेयाथ' एसे रोंहांखाबायानो इमि आइया बेबोथ' आगोल रोंथारामोन माथो एसेबो दा रोंबायानो हामाथो होमबालाय आरो नोंबोथ' दंखायोना माथो नोंबो फोरोंबानो जाबाय हा बेनोथ' बेखायनो जेबो सानाहाय आंथ' गोसोफोरानो दासान्दि जि मोजां मोनगासिनोहाय बिहामजो मोननायजों फिसालाफोरजों ज' थानो मोनना आबा बरसाखौबो थांजानो बाबाय आङो दा गावसोरसो थाङो ना मायोथाय बुंनायगोन आं थेवबो आबा बरसाखौ आंहा ओरैनो गोगोम मोनथारदों हा बिदिबा लाखिबानो जाबाय आरो हा बेनोथ' बिदिनो ज' अनलायना थाबालाय आरोलाय माथो नांबावगौ ना मा होनो नङाबा ओमफ्राय बे जुरि आइयासो एसे सावलुन बावलुन मोनथारोहाय आङो आबा सोराङाबो लाबोथारबाय जेला माथो गनायाबालाय माथोबाव दे जेबो नङा हामाथो जाखो लासै लासै बुजिलांगोन आरोलाय दानि गथ'फोरना नंनायालाय नंगौ दे होमबा थाथ' ओमफ्राय साम'खौलाय दिनैनो जायो ना मायो हाब दिनै जायाबा माथो आं जानोसो लाबोखादों माथो दे गोथाव संदोलाय जोंहा दे जागोन दे बिहामजोमोनखौबो सायनो लेंफानोसां ज' सायनोसै बाब दिनैथ' हले जाब्रेखासिगोन आङो नोंनाबो आरो माथोबाव दे थाथ' नोंहा थाथ' होमबा आइया साम' सायनो लेंहरदों होमबा नों सायनो रोंगौ ओमफ्राय आं रोङाथ' मारै जाबावगोनलाय मिथिया आंजोंबो दसे थाथ'ब्रा माथो खारबायल' थायो नोंलाय आइया साम' सायनो लेंहरबायना थांसै आं सायगोनब्रा इयो आंजोंबोथ' दसे रायलायना इयो आं रायलायखायो माथो रायलायबावदो आरो दा आइया रागा जोंगोन ना आं थाब थाङाबा माथो जाखो आरो इयो दा जों सानैजों सायगोन ना इयो नाङा नाय नै बिहामजो नोंसोरथ' सानैबो साम' सायनो रोङाहाय आरो नोंहाबो माबा जानो लुगैसोथारदोंनो साम'खौ बेखायनो दहाय हाथाइनिफ्राय लाना फैलायबाय दाथ' आरो सङाबाबो जायाना नोंसोर रोङाबाबो जेबो नङा दे आइमोन आं फोरोंगोन ना आंथ' एखेबारे सायनोनो रोङा आयै आंथ' माबा मार गिनोसो ओंखारो मोदोमानो माबा गोजांस्रिउजोबो नुबानो हे गिनाङा दे बिहामजो अरबा आयै हाबाब हामा अरबाय बायनांगौसै अरा बिहामजो अरा बिदिबा सायजागोन दे आयै सोलोंनाय जागोन ओं बिहामजो जेबो जाया सायनो नेबानो जाबाय आं जुरि आंबा सायफेराखैनो जेबो नङा दे सायजानायगोन दे जेबो नङा हा रोङिखौनोथ' सोलोंनांगौ आरो माहाय होमबासो रोंगोन दा ओंथ' आयै नंमारगौ करेक्टखा नै बिहामजो नोंसोर सानैखौबो होनदां आं मालाय बायदि नंथाराहाय नोंसोर मावनो दांनो रोङाबाबो जेबो नङा बिहामजो आं जेबो सानथारा आं दंना आं फोरोंगोन नोंसोरखौ रोङाबाबो नोंसोर सिन्था जानाङा जागोन दे आयै हा बयबो रोंजोबाना सोलोंदावबासो रोंगोन दा आरो बेफोर खामानियाबो जेबो नङा बिहामजो लासैनो रोंलांगोन दे जागोन दे आयै
जुरिया हाबा जानायनिफ्राय न'खौनो लांदां मोनथारसैहाय आङो। माथो खालामनो बिमा, हिनजावनि फिसा जाहैबाय, सानसे नङा सानसे बिलाइ खानांगौखा। बेखायनोथ' हाबायाबो उल्थां फाल्थांसो जाबाय। सोरजोंबा रादाय खानाया सोरजोंबासो हरनांगौ जाबाय। बेखौथ' खाफालनि लिरनाय होनो बिमा, जोंनि आखायाव थायाना बेफोरो। नंनायालाय नंगौ, सैथो बाथ्रा। जोंनि आखायाव थानायमोनबालाय जोंनि लुबैनाय बायदिनो जाजोबगौमोन। दे, आंनि फिसाया जेराव दङ खुसियै थाबानो जाबायसै आरो। नाथायबा एसे गिनायबो मोनदारदों आं। मानोबा? नै दाख्लैहाय जुरियाया माबा हौवाजों फाथैलाय बिसिनो मानोसो रायखांलाबायदोंलाय। मा? ओं, आरो माबा सिमांखौ बावा माया सिमांजोंनो हाबा जाफिनगोन मागोन होनलायथारदों। बिदिलाय बोरै जाबावनो हानांगौ जाखो? बेनोथ'। आरोथ' जिबायदि अख्रा बियो, जेबो उल्थां फाल्थां खालामाबानो जाबाय। दे, आं फोरोंगोन नोंसोरखौ। रोङिखौ आंनाव सोंबानो जाबाय। दे आइमोन। जागोन दे आयै। नै दा खिन्थानि आङो साम'खौ बोरै सायो, मिन्थिबाय? साम'खौ कि सोरबा सायनो रोङा जाबाय? गोरोंखा जोंफ्रा रिम्बा आयै। नोंलाय मा मिथिनो लुदुरगे आयै। नै बे साम'खौ नैबे दाखोनखौ गाननांगौ आइ। ओं, देनाय आं जेरै खालामदों बिदि खालामनाय। खालामनायनि र' आयै। गोरलैसो आइ, दे रोंगोन दे। इयो आयै, जायासैनो माथो। गावहा रोङाखै? जायालै नोंजोंबो इमि। जाम बिलाइ, बे बिजिखौ ओरै थुननानै बे दाखोनखौ साफ्रेबानो जायो, मिन्थिबाय? इयो हामाथो रोङासो होनदोंमोनलाय। ओमफ्राय बेखौ दाखोनखौ बोखारखांबानो संजाबायबो नामा? थोद जाम बिलाइ, दानबावनांगौ ना? हाबाब, नों रोंखायो नामा बिहामजो? नङाथ' आयै, आं रोङाथ'। ओमफ्राय दाननायखौथ' आं खिन्थाथ'वाखैनोमोन ना? दाननाया इउटुब आयै। इउटुब मबाइलाव नुदों आङो। मबाइलाव नुदों? ओं आयै, आं मबाइलाव नायो सम सम। औहाय, आजिखालि मबाइलफोरावबो होजोब्बाय, नुलाबायसै माथो मेरला। आं सायफिननायनि दे आयै। दे आइ, सायफिननायलाय जागोन खोमा एबार। र' आयै, आंबो दा सायनो नायगोन। दे। बे सायनायावल' खस्थ' जायो एसे बियो, जानायावलाय गोथावखा गोथावालाय। ओं आयै, मा गोथावखालै साम'आ। आंथ' ओरैबायदि गोथाव मोनो आयै, ओरैबायदि गोथाव मोनो। साम' बिखं मानि मन'नो गोसो जायो आङो। आरे हाबाब, माने आयै बिराद गोथाव मोनो आरोखि ना आङो। दे बिदिबालाय दिनै जादो। दे आयै। नोंसोर संनाय नायदो सानैजों, आं मोजाङैनो फोरोंलांगोन। बा माथो, दिनैलाय साम' ओंख्रि नामालै आयै? ओं आबा, नै नोम्फाया जानो लुबैदोंनो। आंबो सायदों दा बर'सा। नों सायनो रोंदों जानो? हाबाब आबा, मोनसेखौनो दाबो हायाखै ह नोंना हिन्जावा। माबा दाखोनानो फैनो नागिरा, हाबलांबायसो थायो। गावहा रोङा नालाय। बेवाइफोर, बिदिबा नोंनो फोरोंहैना? मा होनो इमि? आच्छा, र' होमबालाय। साम' सायनो रोङाखै होनदों नामा? नों फोरोंगोन ना? देनाय आबा फोरोंनाय एसे बिहामजोखौ। मारै रोङा बे, नायनि र' आयै। आं खिन्थानो दे। देनाय खिन्थानाय। बेखौ ओरै थुनांगौब्रा जामबिलाय। आं थुदोंमोनथ' दहायो। एबार जासिगोन नायदो। आरिबा, जाबायबो माथो। एबार रोंसिगोन आङो।
रोंबावबायानो इनि हामथारबायहाय मा बेखौ बाथोन उननाय बायदि खालामदोब्रा दे लासैनो रोंलांगोन दे